खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं आइनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सोरखारा मोनब्रै ट्राइबेल रावखौ गुदि फरायसालियाव थिसननो लादों। बिजनी बरफोथाराव हाग्रानि मैदेरा उदखार खालामदों। नगावनि मिशन मार्केटआव हौवा गोदाननि गारिया गंसे स्कुटिजों गोख्रों जाब्रबथाय जादों। बरपेटायाव सासे बिजामादैया बिहावनि नखरनि 3 सुबुंखौ मुलि होखोमानानै बुथारदों। गसाइगाव ओनसोलनि रामदेवआव सासे गोरायुंआ फरायसाफोरखौ जिनाहारि खालामनानै जोबथेसालिनि आलासि जानांदों। दरंनि दलगावआव माजबादनि 2 गान्जा बेफारी हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि गासै मोनब्रै ट्राइबेल रावखौ मिडियाम अफ इंस्ट्रक्शन महरै थिसननो थाखाय आसाम सोरखारा थांखि लादों। बे बाथ्राखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ खौरांगिरिनि मेल खुंनानै मिथिहोदों। 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम गुदि फरायसालियाव बे मोनब्रै ट्राइबेल रावखौ मिडियाम अफ इंस्ट्रक्शन महरै सोसननो थाखाय आसाम केबिनेटआव गनायथि होदों। राभा, तिवा, मिसिं आरो देउरि रावखौ सोसननो लादों। मख'नो गोनांदि बैफोर ट्राइबेल रावफ्रा आथिखालाव मिडियाम हिसाबै जेबो गनायथि मोनबोआखैमोन। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंबावदों दि बे मोनब्रै रावनि फरायसाफोरा असमिया नङाब्ला इंराजि रावखौबो समान समानै फरायनांगोन। मानो होनोब्ला 5 थाखोनि उनाव बैसोर फरायसाफोरा असमिया एबा इंराजि मिडियामजोंनो फरायहैफिननांगोन। बेखायनो आथिखालाव 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम बै मोनब्रै रावनि फराफारि बिजाबफोरखौ दिहुननो थाखाय बिथोन होदों आरो बेनि थाखाय गोरों एबा फोरोंगिरिफोरनोबो बिबान होनाय जागोन। बेनि अनगायैबो फैगौ 2023 मायथाइयाव गार' रावखौ लाफानानै गासै 7 ट्राइबेल रावखौ 6 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम आसामनि सोलोंथाइ केरिकुलामाव सोफागोन। बेनि उनाव 9 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमाव गावबा गावनि रावारि आयदायाल' जायगा मोनगोन होननानै डक्टर रनज पेगुआ टुइट खालामनानै मिथिहोबावदों। चिरां जिल्लानि बिजनी फानबारि थानानि बेंखनाव 1 नं आरो 2 नं बरफोथार गामियाव हाग्रानि मैदेरा आबादारि आरो सरासनस्रा सुबुंखौ जोबोर दुम-दाखाल खालामनानै उदखार खालामदों। शुक्रबारखालिनि हराव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै 1 नं बरफोथार गामिनि नीलेश्वर राय आरो 2 नं बरफोथार गामिनि धनेश्वर रायनि उन्दुग्रा न'खौ सिफायनानै गालांदों। आथिखालाव बै ओनसोलाव हाग्रानि मैदेरा उदखार खालामनाया गोदान बाथ्रा नङा। हाग्रानि मैदेरा दुम-दाखाल खालामनायाव सानफ्रोमबो मोनसेनि उनाव मोनसे जाथाय जानानै थांदों। बेखायनो हाग्रा बिफाना जाहाथे नांगौ बादि राहा लायो बेखौ जायगानि रायजो राजाया लुबैदों। नगाव नोगोरनि मिशन मार्केटआव सनिबारखालि फुंनि समाव हाबानि हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान गाखोबोनाय गंसे साखा खबब्रै गारिया हरखाबै गंसे स्कुटिजों सौग्रावनानै मैखोम जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथाय जानायाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान रावबो बांद्राय जोखोम जायाखैबाबो नाथाय स्कुटिया गाखोनाय सुबुङा गोब्राब जोखोम जादों। जायगानि सुबुंफ्रा लोगो लोगोनो नगाव सिभिल हस्पिटालाव स्कुटियाव फैनाय सुबुंखौ एडमिट खालामदों। नाथाय बेनि जेबो सिनायथि मोननाय जायाखै होननानै मिथिहोदों। बरपेटा जिल्लानि बरपेटा रडआव सोमोनांथाव जाथाय जानानै थांदों। धोन मोननो लुबैनानै बिजामादैयानो बिहावनि नखराव फैनानै स्रोद लोंग्रा दैनि फिल्टाराव मुलि होखोमानानै 3 सुबुंखौ सप्तासेयावनो 3 बुथारदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बरपेटा रडआव आब्दुल रहमाननि न'आव कलगासानि बिजामादै मेसेर आलीआ सप्तासे सिगाङाव आलासि जाफैनानै स्रोदै लोंग्रा दैनि फिल्टाराव मुलि होखोमालांदों। जायनि जाहोनाव नखरनि हाबा जाखानाय फिसाजो रहिमा खातुन आरो आब्दुल रहमाननि फिसौज्ला कायरुल इस्लाम आरो फिसाजो सफिया खातुनमोनहा सानसेनि उनाव सानसे सप्तासेनि गेजेरावनो बयबो उदै सायै सायै थैजोबदों। आथिखालाव बिहाव आब्दुल रहमाना गावनि बिजामादै मेसेर आलीनि बेरेखायै बरपेटा रड थानायाव एफआइआर होदों आरो पुलिसआ मेसेर आलीखौ हमनो थांदोंमोनब्लाबो आथिखालाव मेसेर आलीआ खारखोमानानै दं होननानै सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेन्दोंआव थानाय रामदेव डिपाइ ग्रेस इंलिश मिडियाम स्कुलनि डेभिड ब्रायन बसुमतारिया गावनि फरायसालिनि फरायसाफोरखौ सासेनि उनाव सासे गासै 6 जिनाहारि खालामनायनि उनाव जोबथारनायाव जोबथेसालिनि आलासि जानांदों। 100 मोसौखौ जायोब्ला सानसे मोसायाबो गावनो थैनाङो होननाय बादिनो दिनै गोबां फरायसुलिखौ जिनाहारि खालामखांनायनि उनाव गोरायुं डेभिड ब्रायन बसुमतारियाबो जोबथेसालियाव थांनांबाय। जायगानि रायजो राजाया गमामायैनो बे हाबाखौ सोंखारदों आरो हानायमानि थोजासे साजा मोननांगौ होननानै दाबि खालामदों।
दरं जिल्लानि दलगावआव उदालगुरि जिल्लानि माजबाटनि थागिबि सानै गान्जा बेफारिखौ दलगाव पुलिसा 50 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे हमदों। हमजानाय सानै गान्जा बेफारिनि मुंखौ पुलिसा दिजेन दैमारि आरो अनसाय दैमारि होननानै सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैबो गंसे बाइकआव 50 किल'ग्राम गान्जाखौ लानानै फैदोंमोन। बिसोर बाहायनाय बाइकखौबो आथिखालाव पुलिसा जब्द खालामबाय होननानै फोरमायदों आरो बिसोर सानैखौबो जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।